खुलुमबाय बे समाव आङो बैसागु बोथोरनि गोजोनथाव मोनसे रादाब लानानै फैलायबाय बे समाव सनापुर गामिनि 150सो न'खरनि जितु बिहामजो हान्जाफोरनि ग्रोम ग्रोम मोसानाय बैसागु बोथोरनि रंजानाय थारैनो बे समाव आं नोंथांमोननो नैबे मोसानाय तो बैसागु बोथोरनि सनापुर गामिनि 150नि न'खरनि बिहामजोफोरनि ग्रोम ग्रोम मोसानाय बे समाव नोंथांमोननो आङो दिन्थिफुंनो आखायाव लादों थारैनो बेल' बे ओनसोलनि गिदिरसिन गामि जे जाय गामिया जोंनि संखं पन्चायतनि सिङाव थानाय 150सो न'खर बे 150सो न'खराव बिहामजोफोरनि रंजानाय बैसागो बोथोरनि बिहामजोफोरनि रंजानाय थारैनो बे समाव नोंथांमोननो बे रंजानायनि सायाव दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जादोंबा नोंथांमोना नायनो हागोन थारैनो बेसेबांबा समायना गावसिनि गामिनिनो सोरजिनाय मेथाइ थारैनो ग्रोम ग्रोम बिहामजोफोरनि अनलायनानै बोसोराव खनसे रंजानाय हाबाफारि बे रंजानाय हाबाफारिखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों जाय गामिया सनापुर सनाजों दाजानाय होननांगोन बिथांमोननि जिहेतु ज' गोरोबलायनानै सनानि न'खर सनानि गोरोबनाय सनापुर गामि थिग बेबायदि अनलायनाय बिथांमोननि अनलायनाया बे समाव नुजाथिदों थारैनो बोसोराव खनसे रंजानाय बैसागो बोथोर सुखु दुखु गाबनाय मिनिनाय ज्राब दोननानै गोजाम दाहाफोरखौ बावगारनानै गोदान दाहानि थाखाय बिथांमोना बे समाव बोसोराव खनसे रंजानाय हाबाफारि बे रंजानाय हाबाफारिनि गेजेराव आं दा दंफैयो थारैनो बिथांमोननि जितु दिनै 2020 मायथाइनि बैसागो रंजानाय थारैनो मेहेर गोनां जादों बे समाव बिथांमोननि जितु मोसानाय ज' मेथाइ खननाय ज' मोसानाय बिहामजोफोरनि बेसेदि समायना थारैनो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुखादों जानो हागौ थारैनो देग्लायनि बैसागो बोथोरा आलादा रोखोमनि जादों 2020 मायथाइनि जिहेतु कर'ना भाइरासनि थाखाय बिथांमोना बोसोरसे रंजानो मोनाखैमोन थारैनो बे समाव रंजानो मोननानै बिथांमोननि मेगन मोखां खालि मिनिनाय रंजानाय बाखि जेबो नङा रंजानाय मिनिनायखौ जों नुनो मोन्दों थारैनो बे समाव केमेरा पार्सन तरुन सनवाल बिथांखौ बे समाव भिडिअखौ आगबारायनो थाखाय आं गुरै खावलायदों थारैनो बे समाव बिथाङा मोजाङै दिन्थिफुंगोन थारैनो बे समाव दिन्थिफुंगोनखौ आं आसा खालामो बेयाव बिहामजो हान्जा आरो माजुलिया पार्टिफोरनि गेजेर पार्टिफोरनि जोंनि मेथाइ खननाय बे मेथाइ खननायखौ जोङो थारैनो बे समाव नैबे केमेरानि गेजेरजों खोनासंहोनो नाजादों बेसेबांबा समायना बेसेबांबा मोजां मेथाइ सनापुर गामिनि मेथाइ गोरोबनाय देंखो जोबोद गोरोबनाय देंखो बैसागो आथिं आखायानो रुमाय जोब्बाय नोंनाव हमथानानै गाखोफैगोन फैया दाबो सानैजों गाखोफैनि फैया दाबो सानैजों बेनोमोन दिनैनि 2020 मायथाइनि सनापुर गामिनि बिहामजो हान्जाफोरनि बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै मानिनाय बा खुंनाय थारैनो बेसेबांबा समायना रमायना बिहामजो हान्जा माजुलिया पार्टी गेजेरनि बिहामजो पार्टीनि दैदेननायाव सनापुर गामिनि जिहेतु गोजोननाय एबा सनापुर गामिनि खौसेथिखौ बिथांमोना गोगोमै दिन्थिफुंदों थारैनो बे समाव फंनैसो बाथ्रा जों मिथिनो नाजाबाय सनापुर गामिनि जिहेतु रंजानाया एसे आलादा रोखोमनि जादों दिनै मानो थाखाय एसेबां रंजानायाव नोंथांमोना मुखुब जादों बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय जोंनि रंजानाया देग्लाय बैसागु बोथोराव जोबोद गोजोननाय जादों बयबो माने थांनाय बोसोरनि लकडाउननि थाखाय जों मोसानो मोनैनि थाखाय देग्लाय बिनि फुर्तिजोंनो जोंनि गासैबो बिहामजो हान्जाया
गासैबो जों बिहामजो हान्जाया गासैबो जमा ओंखार बेसेबा गाजा गोमजायै गाननाय जोमनायजों देलायफबनानै जों बे देग्लायनि बैसागु बोथोरखौ बरायनायजों लोगोसे जोङो मोजाङैनो मोजां हगारहरनो थाखाय बैसागु बोथोरखौ बरायनानै लाबोनानै मोजाङै मोजां बैसागु बोथोरखौ हगारहरनो थाखाय जों गासैबो बिहामजो हान्जाया जोबोर गोजोननायजों लोगोसे जोङो गाजा गोमजायै मोसानाय बागुरुम्बा गासैबो मेथाइजों जों बर'नि नेरसोनखौ देखायनानै जों मोसानाय जादों गोजोननाय थाबाय बे समाव आरो बिहामजो माजुलिया पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोन बिदिनो देग्लायनि बैसागुआव जोबोद सनापुर गामिनि बिहामजो हान्जाफ्रा साखाफारा जानानै गोग्गोम रंजादों थारैनो बे समाव मा बुंनो सानो बे समाव गिबियावनो आङो प्राइम 24 निउसनिसिम साबायखर बावनाय थाबाय जोंहा थांनाय बोसोर लकडाउनाव जोङो मोसानो मोनाखै बिनि थाखायनो देग्लाय बे बैसागुआव जोंनि सनापुर गामिया बिहामजो हान्जाया माने गाजा गोमजायै एकदम जाखांफुनानै गावबागाव गोसोखौ लाखिनो हायाबासिनो बिसोरो गावबागाव न'खर गारनानैबाबो मोसानो थाखाय बिसोरो एकदम गोसोखौ माने जावरिखांबोदों आरो देग्लायनि बोसोरा जिहेतु बिराद गोजोननाय लाबोदों आरो रायजो राजाफोरखौ बे समाव दिनै गोबां जायगायावनो नुबोबाय जिहेतु सनापुर गामियाव एसेबां ग्रोम ग्रोम खमबाबो 200सो हौवा हिन्जाव 200सो सुबुङा दं बेसेसो न'खर दं नोंसिनि गामिया जों गामियाव गासै 130 न'खर दङ 130 न'खराव जेसेबां बिहामजो हान्जा ओंखारबोजोबदों होनबाबो जायो माने हमना ला बेयाव 300सो सुबुङा जयै जितु मोसानाय जितु बेनो नैबे ओनसोलनि गिदिरसिन गामि होननानै जोङो मिथिनो मोनो मानो होनबा बिनि न'खरसेनिफ्राय बिहामजो आरो माजुलिया जितु बिहामजोजों गावजों ओंखारोब्ला हमना ला 300सो सुबुङा ज' जायो थारैनो बेबायदिनो दिनैनि जिहेतु नुथाय बेखौ नुनो मोन्दों थारैनो बेनोमोन जादोंमोन सनापुर गामिनि लाइमोन माजुलिया पार्टिफोरनि बैसागु रंजानाय 2021 मायथाइनि बेसेबांबा समायना रमायना सनापुर गामिनि बिहामजो हान्जानि बैसागो मोसानाय थारैनो बे समाव नोंथांमोना केमेरानि गेजेरजों नुदों जानो हागौ गोजोननाय थाबाय साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय सनापुर गामिनि रायजो राजाफोरनि अनलायनाय आरो खौसेथिखौ दिन्थिफुंनानै आं प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों।